जिथु खौसेथि बर' सुबुं गौथुमनि जिथु नैबे जानो थांगासिनो मोनसे हाबाफारि मा फोरमायगोन? जों बिराद गोजोननाय मोन्दों माने बे गलाघाट जिल्लायाव इउनाइटेड बड' पिपल फेडारेशननि जा नैथि बोसोरारि जथुम्मा बेखौ जों खुंनो मोननानै गोजोननाय मोन्दों। बेखायनो गोजोननाय मोन्दों जे गलाघाट जिल्लानि बर'फ्रा जोंखौ ओरैबायदि हेफाजाब होदों, बिथांमोना लैहोर लैहोर फैदों, खामानि मावफैदों आरो जा साब कमिटि दानानै होदों बे साब कमिटिनिफ्रा गावनो गाव खामानि मावफैदों आरो जों आरसिनि जा आफादगिरि आरो नेहाथारि जों बाख्नायथाव बिथां राम दैमारि आरो नकुल मुसाहारि बिथांजों लोगोसे मोनफ्रोमबो माने साब कमिटिफोराबो गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ आरो आं बेखायनो गोजोननाय मोन्दों। गमामायैनो जोंनि गाबोननिफ्राय जा जागायजेननाय 27-28नि जा डेट बे डेटआव जों जागायजेननो जों हासिगोन। जों दा 80% जोंहा लाहार फाहार 90% जोंहा लाहार फाहार जाबाय। दा हरसिम जोंहा कमप्लिट जागोन। दा बेखायनो आरो बेखौनो जों फोरमायनो सानदों जे इउनाइटेड बड' पिपल फेडारेशन हिसाबै जों गलाघाट जिल्लायाव गाजा गोजा खुंनो हासिगोन आरो जोंना डेलिगेट हिसाबै जोङो मोनसे जिल्लानिफ्राय 50 जों बिहरदों आरो अलरेडि जों बासेस हरजोब्बाय, गारि गुरानि बेब'स्था खालामनानै होदों आरो मोनफ्रोमबो जिल्लाया बाहागो लानो फैगासिनो दङ। गासै 22टा जिल्लाया बाहागो लागोन आरो 22टा जिल्लानि आफादगिरि नेहाथारिया जोंनि फिरफिलाखौ बिरहोगोन 28नि फुङाव। दा बेनि सिगां जोङो बे फिरफिला बिरहोनायाव जोङो 150 हिन्जावसा गथ'फ्रा बर' माने बेंग दामसा मोसाखावरिफ्रा मोसागोन। मोसानानै जोंनि जा फ्लेग होइस्टिं खालामनाय बेखौ माने मान होगोन। दा बेयाव जों बिराद समायना माने जागोन सानदों जोङो। दिनैनो नुनाय बादि मोनबाय आङो, बिराद साक्सेसफुल। दा बेखायनो दिनै जोङो बे मोसाखावरिफोरनो बिथांमोना जिहेतु बिराद खस्थ' खालामदों, जोङो दख'ना गांसे आरो आर'नाइ गांसे जों बिथांमोननो जों रानदों। जों मिरु इउनाइटेड बड' पिपल फेडारेशननि जानानै बिथांमोननि जा मावनाय बे हाबा मावनायफोरखौ जों सेटिसफेक्सन जानानै माने बिथांमोना एसे सहज जाथों होननानै जों माने होनाय जादों आरो बिराद गोजोननाय। जिहेतु गेवलां मेल जागोन बेसेबांसो मानसिफोरा? जोंहा डेलिगेट आरो बे ओनसोलनि मानसिफोरखौ लानानै गेवलां मेलाव जोङो प्राय 5निफ्राय 10,000 जोङो हांख्रायदों आरो जों बास, गारि, विंगार जों गासै थिग खालामनानै होदों, मोनफ्रोमबो जायगायाव मोनगोन। बेखायनो बे गलाघाट जिल्लानि रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायनो सानदों, नोंथांमोना फैनायनि थाखाय जेबो प्रब्लेम गैया। माने बासजों सुबिदा खालामना होदों, विंगार सुबिदा खालामनानै होदों आरो फैनानै ओंखाम जानायनि थाखायबो जों बेब'स्था खालामना होनाय जादों। बेखायनो जाहाथे रायजो राजाफ्रा बेयाव बाहागो लानानै जों एसे फैनानै जाहाथे बोथिसे ओंखाम जानानै थाङो आरो लोगोसे जोंनि मिटिंखौबो खोनासङो। जोङो बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि गांनाय उखैनाय मोनथायफोरनि सायाव जोङो सावरायगोन। दा मा जानानै दङ बिटिसिनि बायजोनि बर'फ्रा, मा स्टेटासाव दङ, BKWSआव मा सोलिगासिनो दं, जों गासैखौबो बे मेलनि गेजेरजों रायजो राजानो फोरमायनो थाखाय जों बेवहाय मेल खुंफैनाय जादों। बेखायनो गासै जिल्लानि दैदेनगिरि लोगोसे रायजो राजा बिथांमोनखौ आं फैनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो।